गिबियावनो गासैखौबो खुलुमहरनाय जाग्रोबाय दायो जों थांगासिनो बाजाराव गोदान बोसोर माने 31 डिसेम्बर दिनै नङा होमबा गासैखौबो 31 डिसेम्बरनि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय दायो जोङो माने मा होनना बुंगोन आरोना बे नैबे 2025 आव जुदि सोरखौबा रायफ्लांदो सौफ्लांदो बुफ्लांदो थाफ्लियाफोराव खेफ्लांदो बा गाज्रि मोननाङा निमाहा खालामना होबानो जाबाय गावनि फंबाय होननानै गावनि गथ' होननानै गावनि बिफं होननानै नङा होमबा गासैबो निमाहा होलायदो आरोना लोगोफोर थांबाय थादो आरोना जों थांबाय थादो निमाहा खालामना होदो नङा होमबा गोदान बोसोर फैसिगोन 2026 बेयाव गासैबो अनलायदो मोजां मोनलायदो गोसोनि खोथाफोरखौ बुंलायलायदो थाब थाब हाबा जादो आं बेखौनो बुंनो खावलायो आरोना गोबावबो जाबायमोन नालाय भिडिअ होनो हायाखै बिनि थाखायनो बनायनाय जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नायलांबाय थादो आरो